भाइरेल जानायनि खोथायानो जाहैबाय दिनै आं बुंनो साननाया थारमाने इन्स्टाग्रामाव बे सेंग्राखौ नुदो आरो ओमफ्राय जायबा लांदो सेंग्राया बे आरोबाव सोराङाव फैदों गुबुन हारिनि सेंग्राजों सासे बर' आइजो हाबा जाखानाय उन्दै गथ' बिमा गोमानानै दंबा दोनखारलांनायनि सन्देह। नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन माबोरै बेफोरबायसा जाथाया जामारनो माबोरै जाखो आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला कन्टेक्ट नम्बराव फोरमायहरनो हागोन। बेजोंनो लोगोसे खेमफ्रायनि जिथु जारिमिन थिग बेखौ लानानै रन्जु ब्रह्मनि फोरमायनाय जिथु माबा भाइरेल कमेन्ट भाइरेलि नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन। जोंहानि हिन्जावा माने सानब्रै जाबाय आरोना गोमाबाय थानाया। बेखौ माने रायजोफोरा जुदि एसे नागिरनानै खोन्थायोमोनब्ला सोरबाफोर नुयोब्ला खोन्था एसे मदद खालामदो आरोना रायजोफोराबो। ओमफ्राय थारमाने घटनाया ओरै जादों आरो जोंहा भागिन फिसाखौ लांफादोंमोन लामा ससेनिफ्राय। दा बेयो न'आव फैनानै बुंफैदों आरोना बिसोरो भागिनाबो मालाबा मालाबा बिमानैजों मबाइल नायफैबाय थायोमोन आरो इन्स्टाग्रामाव बे सेंग्राखौ नुदो आरो ओमफ्राय जायबा लांदो सेंग्राया बे इन्स्टाग्रामाव थानायानो दा भागिननि मथे बे सेंग्रायानो आरो भागिना बुंनाय बायदि दा जोङो बेखौनो कमफ्रम होननानै सानना लायो। बे सेंग्राया मानो बुरखायनानै लांनो नांगौ ना आंनि हिन्जावखौ बिदिया बे सेंग्राया मोजां ना गाज्रि दा सोरबा जुदि नुयोब्ला बिसोरखौ माने खबर हरबानो जाबाय आरो रायजोफोरा। आंनि फिसा हौवा जोंहा बिहामजो गोमानाया सानब्रै जाबाय सनिबारैनो। दा आंनि बिहामजोआ फैफिनथो आरो मोजाङै मोजां जों बुआबो रायाबो आरो फिसौ सासे दङ नै जों लाखिनो हाला आरो नैबे जाबाय आंनि बिहामजोनि बिमा। बे मोजाङै मोजां फैफिनथोसै आंनि न'आवनो आं रावखौबो राया होना आरो मानि अभाब जादोंमोन आंनि न'आव जों जानो गैयाबाबोथ' गानहोदो जोमहोदो जाहोदोंमोन। मोजाङै मोजां फैफिन जोङो एख' खालाया गथ'नि खार'नै गथ'खौनो जों लाखिनो हाया जादों। बे गामिया जाबाय जोंनि बंसिबारि फोथार आरो थानाया जाबाय गबरधना आरो हस्टाफिया जाबाय बंसिबारि फोथार। बेखिनियानोसै आरो जों नमस्कार। मोनसे आंनि हिन्जावा थारमाने मोनसे पस्ट हगारदोंमोन आरोना खेमफ्रायनि बे निउसाव आरोना बे कमेन्ट्सआ भाइरेल जादों आरोना। भाइरेल जानायनि खोथायानो जाहैबाय दिनै आं बुंनो साननाया थारमाने हिन्जावा आंनि नाम लाजानो लुबैदोंमोन आरो थारमाने आङो गोदो खेमफ्रायखौ फार्स्ट मुलि फानजेनो लांनाय समाव थारमाने आंसो लामा देखायबाय नालाय बेखायनो बेबायदि लामा देखायनानै मुलि फाननो थाखाय आंसो फोरोंबाय नालाय बेखौ फोरोंनानै दा डेभेलप जानायखाय एकदम माहाजोन जाबाय नालाय दा बेनिखायनो आंनि हिन्जावा नाम लाजानो लुबैदोंमोन आंनि निउसाव आरोना बोरै बोरै देरजेना बोरै बोरै डेभेलप जाया होननाय बुंनाय समाव बे निउसाव होनबायना आङो इउटिउब माबाजों फेसबुकजों खामायदों फेसबुकजोंथ' बिदि खामायनो हाया होननानै मिथिखायो बयबो बेखायनो मुलि फाननानैसो डेभेलप जादों नालाय बेखायनो बेखौ नाम लाजानो लुबैदोंमोन आरो आंनि हिन्जाव बेखायनो कमेन्ट्स लिरफ्लांदो आरोना बेखौ ससियेल मिडियायाव गाज्रि मोननो नाङा बांद्राय भाइरेल जादों आरोना बेखायनो कमेन्ट्सआ भाइरेल जाबाय सोरबा सोरबा मोनसे भाइरेल जानानै मेरला सानै साथाम बिदि एरलांखायो होनना मिथिखायो ससियेल मिडियायाव बयबो बेखायनो आं दिनै बुंनो साननाय बेनो आरोना खेमफ्राया थारमाने गोदो बिदिनो मिथिखायो नोंसोर बयबो बिराद गोरिब मानसिमोन खेमफ्राया गोदो खयला खंखार शिलंआव खामानि मावोमोन खयला जावोमोन बिदिनो बिफाजों खामानि मावोमोन बिराद गोरिब मानसिमोन आरोना ओमफ्राय सेरेबसो फानलाबायोमोन बिसोरा बिराद गोरिबथारमोन आरोना बेखायनो आङो मुलि फाननो थांनायाव थाखाय बेखौ अननानै लामा देखायदो आरोना लामा देखायनानै दा खरर खरर थाखा दं बेनाव दा बिदि खरर खरर थाखा गोनांखाय आंना हिन्जावा एसे मेगन सादों आरोना हिन्जावा मेगन सानानै थारमाने आंनि नाम लाजानो लुबैदों आरो जाय मानसिया डेभेलप खालामना होदों बेनि नाम लाजानो लुबैयो आरोना हिन्जाव मानसि नालाय बेखायनो बे कमेन्ट्स हरनायखौ गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर बेखायनो जाय जायफोरा बे कमेन्ट्सखौ नुदों बेखौ जेबो साननो नाङा आरोना जोंना जेबो सोमोन्दोबो गैया जेबो रिलेसनबो गैया आरोना बेखायनो थारमाने जोङो बे नाम लाजानो लुबैदों बेनिखायनो हिन्जावा एसे मेगन सानाय बायदि रागा जोंनानै बे कमेन्ट्सखौ लिरनाय जादों आरोना बेखायनो आंनि नाम लायिखाय आरो हिन्जावा बेबायदि आरो खेमफ्रायखौथ' मिथिखायो बयबो आजिखालि बिराद फेमास जाबाय बे दखानबो लुबाय आरो अबा अबा दखान बायबावबायसोनो बिराद बुरजा 6टा 7टा दखान बायदों होननाय खोनादों अबा अबा आरोना ओरै गुफुरावबो आरो ओरै उदालगुरियावथ' बायखाबाय ओमफ्राय ओरै जोंनि क'क्राझारावबो बायफिननो नागिरदों आरोना ओमफ्राय ओरै गुवाहाटियावबो बायबाय बेयो मेरला जायगायाव बायदों आरोना गोदोथ' गैथ्रा होनना मिथिखायो एकदम जानो गैथ्रामोन होननानै सेरेब फानलाबायोमोन आरोना ओरैनो मालायफोरनियाव खामानि मावलाबायो मानसिफोरनि पिजियाव थानाय हटेलाव खामानि मावलाबायो ओंखाम संलाबायो
बिदिनो मावलाबायो आरो बिदिनो रिल्स बानाय फेमास जाबाय आरो ना आरो गावना चेनेला गिदिरखा नालाय आंनि मुलि फाननायावबो आंनि मुलिखौबो हगारना होबाय फेमास जाफाबाय बेबायदि जादों आरो ना बिदि जायै जायै दा थाखा मालिक जाबाय नालाय ओंखायनो बेखौनो आं